थारैनो बागुरुम्बाया मोगथां महर लानो नागिरदों। बागुरुम्बा दोहौनि दिनै जोबथा तालिम आरो बे जोबथा तालिमखौ जों बयनोबो देखायनो थाखाय दिनै बेहाय दङ। जों दा देखायगासिनो जेराव बागुरुम्बा दोहौनि तालिमनि दिनै जोबथा सान। मुलुग दरबाराव जोंखांगोन बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा। दिनै फुल ड्रेस रिहार्सेल जोंनि सिखिरि सिख्लाफोरा थियारि जाना दं, मोसागासिनो। फुल ड्रेस रिहार्सेलाव दिनै नुनो मोन्दों बागुरुम्बा दोहौनि तालिमखौ। मुलुग दरबाराव जोंखांगोन बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा। 27 जानुवारियाव खमैबो 10,000निबो गोबां शिल्पीया गोमखांहोगोन सर'ज'जाय स्टेडियामाव। बागुरुम्बा दोहौनि दिनै जोबथा तालिम। बिहु आरो झुमुरनि बादिनो बागुरुम्बा दोहौनिबो साखी जागोन मन्त्रि नरेन्द्र मोदीआ। गाबोन बेलासियाव 5 रिंगायाव 27 जानुवारियाव सफैगोन नरेन्द्र मोदी बिथाङा आरो 27 जानुवारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव मुलुग दरबाराव जारिमिन सोरजिगोन बागुरुम्बाया। दिनै मोनाबिलिनि 5 रिंगायाव जोबथा तालिमाव हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो सफैगोन। गिबि मन्त्रिनि नुजाथिनायाव जर'खा तालिमबो जागोन। बे समाव देखायगासिनो सर'ज'जाय स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौनि जोबथा तालिम। बेनो जादों बागुरुम्बा दोहौनि तालिम। सर'ज'जाय स्टेडियामाव गुवाहाटीयाव दिनै सानबानि तालिमनि उनाव दिनै जोबथा सान तालिमनि। बयबो दिनै फुल ड्रेस रिहार्सेलाव दङ आरो गाबोन नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव बे रेकर्डखौ सोरजिगोन बागुरुम्बाया। थारैनो बागुरुम्बा दोहौआ सिमाङा मोनसे मोगथां सोरजिनो नागिरदों। मुलुग दरबाराव जोंखांगोन बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा। 27 जानुवारियाव खमैबो 10,000निबो गोबां शिल्पीया गोमखांहोगोन सर'ज'जाय स्टेडियामखौ। बागुरुम्बा दोहौनि दिनै जोबथा तालिम। बर'लाइभ 24नि नायगिरि बिथांमोन देखायगासिनो बे तालिमखौ। आसामनि दाब दाब जायगानिफ्राय 10,000निबो बांसिन शिल्पीफोरा बेहाय दंफैयो। दिनै फुल ड्रेस रिहार्सेल
आरो बयबो गोमो गोथां गोजा आर'नाइ दख'ना गाननानै थियारि जाजोब्बाय बागुरुम्बा दोहौआ गाबोन जाफुंनो नागिरदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि नुजाथिनायाव जागोन बे रेकर्डआ जारिमिनारि सोरजिगोन बागुरुम्बा दोहौआ सरासनस्रा स्टेडियामाव जागासिनो बे जोबथा थालिम बेनो जादों बागुरुम्बा दोहौनि थालिम दिनै जोबथा सान बागुरुम्बा दोहौनि थालिमनि आरो आं दं बे सरासनस्रा स्टेडियामाव जेराव गाबोन मोनसे सिमाङा मोगथां सोरजिनो नागिरदों बागुरुम्बा बे मेथाइआ गाबोन गोमसारगोन बे स्टेडियामाव खामनि देंखोजों सिफुंनि देंखोजों आरो बागुरुम्बाजों रिंखांगोन बे स्टेडियामा आं दङ सरासनस्रा स्टेडियामाव भिडिअ जार्नालिस्ट अजय गुप्ताजों आं जनालि बसुमतारी